बाय बाथौ बिबुंसाराव आं जोंसार बर' दिनैनि रादाबखौ दैथायहरदों अबंसा बसुमतारिया। दिनै मंगलबार 27 अक्ट'बर खालारखालि बाथौ हारिमु बिजिरसं खुलियाव फोसावनाय बायदियै दिनै फेरगावआव 11थि सावरायमा जथुम लाइमोन आफाद, 3थि बिमा माहारि सावराय जथुम माइनाव आफाद आरो 2थि सावरायमा जथुम आसारि फोसावगिरि दौरि फेरगाव बियाब बाथौ। बे हाबाफारिनि आसारि फोसावगिरि दौरि सावराय जथुमा बाथ्रा आसार आरो हाबा आसार आयदानि सायाव बेखेवगिरि महरै देहिराम बर' आखान्थि आफादगिरि अडिसि एबिएम दैदेनगिरि महरै प्रसन्न बसुमतारि, गाहाय फोसावगिरि सावरायगिरि महरै धरनि बर' अरायथा फोसावगिरि महरै बाहागो लाफैयो आरो रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला बाथौ धोरोमनि फारसे सांग्रांथि लाबोनो थाखाय बिसोरो रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि होयो। थिग बेबायदिनो सावराय जथुम लाइमोन माइनाव आफादनि बाथौ धोरोमखौ रैखाथि होनायाव बाथौआरि लाइमोनफोरनि मावनांगौ बिबान आयदानि हाबाफारियाव बेखेवगिरि महरै मिथिंगा बसुमतारि, बुंथिगिरि लाइमोन आफाद, दैदेनगिरि महरै दुलाल बसुमतारि, आफादगिरि बिएसि एबिएम, सावरायगिरि महरै रजेन बर', आखान्थि आफादगिरि लाइमोन आफादमोना बाहागो लाफैयो। लोगोसे बाथौ धोरोमखौ हमथाना लाखिनाय आरो नखर बेंनाय फोसावनाय माइनावफोरनि बिबान आयदानि सायाव सावरायगिरि महरै बुंथिगिरि अडिसि एबिएमएम तरलता बर'आबो बाहागो लाफैनायाव रायजो राजाफोरनि सिगाङाव मोजाङैनो फोरमायना होयो। दिनैनि बाथौ बिबुंसारनि सुंद' रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ बाथौ।